होद आदा गोगोम जाफ्लांगारबायलै। नंगौ फंबाय दे मोजां जादोंना खायद'फोरा? मोजां जादों ओंखाम ओंख्रि संनायफोरा बरिया सलिड जाखादों खिन्थु उखै हाबनायजों बयद' जाबाय खिन्थु रोनो। आदसा दे फंबाय दे। बिराद गोबाव हाबाबो मोनजाथाराखैमोन नालाय जब्द' जाफ्लांगारबायलां बाला। अके ओमफ्राय जानायनि बिनिमय फंबाय एसे होद मा बिनिमयब्रा बारा मिथियालां बेफोरखौ। नै आंना जाखांबाय आरो ब्लड। या बोरै जानोलै बिदिबालाय जाखुन्दा अमा बुन्दा गोजासो नामालाय हाबायाव फैनायफोरालाय मोनजाखांबानो ब्लड मा गोदाव सोराव आंनो हिनलाबायलि बेथो हामाले बिराद अपमान खालामगारगोनलै बेथो। हैद जाम्बा नोंसोर दा एथ' गिदिर हाबा खालामनाय खरसखौ आंसो मिथिगौ ना हिनजाव गोदान माने आंनि साना आंगासो मिथिला आङो मा बुंबावनो। हा मिथिया होनबा जानाय नङा सना बिनाबाबो लाखिथारनांगौ साला। बिसोरजों सामथाय लाहानि आदै मादैसो माथो। औ बेटा जों जाखांबायानो बेटा पुद्रोनो गोजो। औ दे आदै दे बिसोरलाय सामथाय मोनालाय फैयाखै नामा? बिसोरखौ बारा मिथिलाय लालां बारा थाल लायाखै दा बिहामजो फिसाजों सानैबो फैया बे। आदसा ओमफ्राय माबायदि मोनखो आदै आंनि हाबाखौ जाना? मोजाङाथ' मा बुंनो मोजाङानोमोन र'। हाबा जानाया गिदिर खोथा नङा नाथाय बे संला मंला सदर बदरफोरखौ एसे गारनांसिगोन नोंसोरो। औ जागोनलै आदै बेफोरो सोलायगोन ना आङो जिबौ गुस्लायनाय बायदि गुस्लायजोबगोन आङो आपडेट जागोन ना बेफोर उनाव। दे राजा बिदिनो मोजां अनलायना रायजो जालांबानो जाबाय। औ दे जागोन दे मादै अयथासार अनफ्लेथारगोन आं हिनजावखौ। दे होमबा ना मोद्ला राजा जोंबो थांहोलांनोसै। थांसै ओरैनो माने नखि नों मिथिखाया नामा आदै हाबायाव फैयोब्ला मा होनांगौ? आच्छा ओइ बुरै 10 थाखासो दंबा होदोलै। 10 थाखाल'? 10 थाखा साजों मुरिजोंबो मोनजाथावनाय नङालै माथो आदै नों हाबायाव। नै 20 थाखा होबाय दे फैसायानो गैया जाना दं जोंहाबो। मा जालाबायखोब्रा? लाजिबायलांसै दे इमान गिदिर हाबायाव 20 थाखाल' टें लालाबायदों नालाय। आं बे 20 थाखाखौ नुयिनि सिगां मानो थैदिया मानो हाबा जाख'नाय? फैदोलै बिमा जानाय नंला। आदै 200सो होलांबावथारदोब्रा आं गावसारनि फिसालानि हाबायाव एथ' दाहार लाना होलायबाय। फैदो। आं लाजिनायसो मोनबायहाय होलांमारथारासै साला। ओइ आसोल माथो सोमब्लाजों गुसिंग्रासोलाय? हागौबायलै आसोल नों मोनला मालाय। लागौबायमोन लागौनायालाय सुवादफोर नोंसोरो हाबायाव खामानि मावनो गारै जानोल' फैदों। माथो खामानि मावनांगौब्रा हाबायावलाय जानो फैयालाय माथो फैयो आरो जों सोलाबखायाखै आसोल सोलाबखायाखै। बा लोगोनि हाबायावनो सोलाबलायो आरो ना नोंसोरो ओरैबायदि ना? नोंहा सोलानो मोनगोन जोंहा सोलाबनांगोन। जोंहाबोथ' खामानि दंना आसोल। दे आजिखालिलाय माथो खामानि मावग्रा ओंखाम संग्रा ओंखाम खालायगारग्रा पेन्देल गासिबो भारा स्लाबखायो गासिबो हाजिरा स्लाबखायो मा खामानि मावनांगौ दं बेयावलाय? अब्लाबो नोंसोर लोगोनिनो हाबा होननानै एसे हेफाजाब होफैनांगौब्रा खास लोगो खास पार्टनारानो लोगोनि हाबायाव बिदिबा बोरै जानो? जोंलाय मा खामानियाव उदायोब्रा सिख्लाफोर नायनायल'सो जायो जोंना। ओमफ्राय जाखांबाय? बयद' खालु घन्टा। दे होमबालाय मा होयो मा होआ होलांदो। दे होमबालाय बोरखौनो होलांनोसै। फाग्लाफोर नानै आङो नोंसोरनि सेंग्रा मानसिफोरनि बोर होनायखौ बोर होनाया बबेबा सावफोरासो साबदेट थालांगोन बे। दे बोरखौनो होबाय खेबसे लागैनो फिसाज्ला फिसाजो ज्राव गोन्दा गोन्दि रग' खेबसे लागैनो साबा मोनखादो दे। आरो खेबसे लागैनो साबाबाव दसन जाखानायनि। सुवादफोर हाबा जानो फैनाया बिदि बोर नङा बे आंनि सावसो साव। दे होमबा ना जों थांहोलांसै। थांसै आखाइ गोजा फैना आखाइ गोजा थांफिनसै। माथो हिनजाव गोदानखौ हरफागोन नामा होमबा? फाग्लाफोर गरनैसो होलांदोब्रा लोगोनि हाबायावनो जानोल' फैयालाय बोरै जानो लासिंसिं। आरे लोगोनि हाबायावनोथ' जाखावनो लोंखावनो फैयोब्रा बे जोथोबफोरखौ मालाय बे बाय बाहागि बोराय बुरै आदै मादै खुरमाफोरासो होयो दा। थेवबो लोगोनि खाथिराव गरनैसो होलांदोब्रा आंहा बिराद खरस जाथारबाय हाबायाव 50%सो फैबा हामगौलै जोथोबाव। गावबागाव दमाव हाबा जादों गावबागाव थालै मा जासि जानानै फैसा होलांलायनाय बेलाय।
अ बिदिब्लाथ' बायना जानायसो जाबाय लाजिनांगौब्रा बिदि जिरायना थानानै फैसा आजावनो फैसा बिलाइनो है फाग्लाफोर नोंसोर बुजियालै दे 500 होदो सानैजों ब्लड थांदो 500 होनो आमार लागा दरखार लागसे बिदिब्लालाय माथो हटेलाव बुद्दां जाना थानाया साबसिन दख्रा खावा नायगोनलै आंबो नोंसोरखौ नाय नै दानो नाय नुवाखै नामा नै दानो नायलै है लोगोनि सिटाव गोलैयालै नोंसोरो हिनजाव गोदानालाय मा सिरि दुखु दमारिलै मालाय न'खर गारना फैनायनि नोंसोरलाय मा आंगा मांगा गोदाव सोरावसो मानसिफोरानो दा मोदलायाथ' दा माला मोनागोन माला मानसिफोरा स्रांसि जागोन बेखौसो सानगासिनो आरो दा फाग्लाफोर अयनाय बुंद्रायनो हालै गोलोम बोथोरजों खम गोलोम गुलायसिगोन नोङो आंगा मांगा बुक्स बिथाना दिलै होआबा होआ थांनो हाया नामा गोदाव सोरावलै तात लरग' नोंहालाय मा जादों जोंहा हौवा गोदानखौ एसे एदावदों आरोलै दे जाबाय पाहारि आंनो नोंसोरनि फैसाबो नांला आंखौ नोंसोर लोगोबो साननांला हिनजाव मोनग'नायखाय दे आरो बै हिनजाव गोदानजों थाफानायखौथ' एसे मोजां नायना लाबानो जायोना मा गोसो बन्दिदि दाउखा साइसखौ थाफानो नांगौ दांगुवाफोर जाखांबाबो थांदो मा गोदाव सोराव बखिगासिनो बेयावलाय दहायनिफ्रायनो खोनासंगासिनो आङो बापरे बाबा माथो खिज्रांथार थांदो डिस्टार्ब खालामबाय थानांला नोंसोरो र' मोदला लाग'नो हानायखाय टेम्पारा बारा जादोंना नोंनाबो सालानि रुमाव केमेरासो फिटिं खालामना दोनखुमानांगौलै थौदो साला बे मानसिफोराथ' जेरावबो जथ' फथ' लथं फथं खालामना दोनोल' साला आंखौसो बुहुद दिगदार खालामगोन नामालै वा गुसेंग्रा कमला मोना मुला बानो अखारलांबायानो माथो नै दासो आङो लागाल मोनदों बिसोरथ' आंखौ खर' गुदुं खालामनांनायखौ नुवाखै आं हाबा माला हाबा जोबगोन माला मोनागोन माला हिनजावजों थानो मा होनगोन माला खामानिफोरा स्रांसि जागोन बेखौ साननाय साला बेसोर आरो नोंहालाय मानोथो बोथोर गैया माबा एरि कमाय गैया मानो ओरै हाबा खालामब्रबनाय दैज्लाङाव हाबा लानायनि मत्लबा नांनाय एसे बेलेगमोनलै बुस्थुआ मा मुरानि मतलब बे अखा बांखा बोथोराव सोरबा माबा एरि बिया खालामो नामा माने आंना मत्लबा बे अखा बोथोरखौ नायनानैनो चान्स लानानै हाबा खालामदोंमोन आङो अखा हाबा मानसिफोरा खम फैगोन ना गतिके खम खरसायावनो जब्द हाबा मखौ के जाना बे अखा बोथोराव सु गैया बु गैया मारै बा अखा ना बा मा मुरा गातायनो नोंला थुलाय साला मानसिफोरा जेव जाथा गोन्दा गोन्दी लिंनायनिख्रुइ बारासो फैलायलांबाय साला जासे जानानै होलांनो बालायलांबावो मानि दावरावलाय मोदला दावराव माने जेबो नङा दे मोनफैबाय ओमफ्राय माबायदिथो मोनदों माबायदि फिलिंस मोनदों हाबा जानो मोननानै आसोल फिलिंसखौथ' आङो ओरैबायदि मोनदों जेन आङो राजानिबो राजा महाराजा आरो नोंसोर आंनि खिथु सुग्रा बायदि मोनदों नोङो साननैसो उनाव मिथिगोन र' बेटा हाबा जानाया बालागुरुआव माबायदि सेमब्र मोनो बेफोरखौ बाद हो ओमफ्राय जादोंना जायाखै ओंखामफोरा जाबायबा गरनैसो होलांदो आरो ब्लड थांदो आंहा गान्दु दिनै बाङायबो फैसा गैया दे मुलाबा लामाफोराव हिरि लागाल मोनबा बथलनै लोङोगोन दे मा जौ लोङो बियो आंनि सिगाङाव माथो जौ लोङासो बुंदों बेलाय सिरियासलि लोङो मानो लोङा जानो बियो बा थगायलायदो नामा बियो बा लोंनानै लामायाव गोग्लैना थानाय सोरांलायनाय सैमा हासुला जानाय लेवार बाजानाय रेकर्ड दं फाग्लाफोर मा गोदाव सोराव लेथायना बुङोब्रा मानसिखौ बुहुद जारलायाव खोलैगोन नोंसोरो सानथाया बारा बुङानो दिलै मस्थ'थार दिलै मालायनि सिगाङाव मारै हामा खोथा बुंनाय बोरै बाथार दिलै आखौ लरग' जेखौ बुङो नों लायो ग' नोंलाय बोरै सानसुमैखौनो बेयाव थानो समायथाराखै माथो नोंलाय बेयाव थानो होनानै दानो आंगा मांगा बक्सना दिलैयाव हाबा जानो फैदोबा सिरि जाना थां गोदाव सोरावनो दे गरसे गरनै होलांथारदोलै आंखौ नायनो बायोब्लाबो हिनजाव गोदाननि मोखांखौ नायनानै लोगो हिसाबै होलांदोब्रा फैसा गैयालै आंनाव केस गैयाब्लाबो नोंथाङा कुनु टेनसन लेने का दरखार नहीं हमारे पास बहुत एबाइल फेसिलिटी है माबायदि फेसिलिटी केस गैयाब्लाबो नोंथाङा जोंनो होनो हागोन गुगोल पे फन पे पेटिएम एनि पे जोंनो अनलाइननि गेजेरजों होनो हागोन मा रखमथार बियायावनो सोरबा गुगोल पे फन पे आदि खालामनायनो होननाय बोरैले संसारानो अनलाइननि जुग
अब्ला फैसाखौलाय मानोथो अनलाइन होनो लाजिखोब्रा अब्लाबो मादैबा नुयोलै जोंनि गेजेराव दङ QR स्केन लगे लगे जोंनाव क्लिं क्लिं क्लां क्लां क्लब स्केन खालामनानै फैबानो हाबफैगोन माबादि लबिया मानसिनि बेलाय QR स्केनार लाफालायदों हाबायावनो फाग्लासो दोद केस गैयिफोरनि थाखाय अनलाइननि खाबु दंब्रा अनलाइन होलांदो नोंसोरबो आंनानो हाबानि दाहारा जोबाखैलै दाबो गैया हाट मासो अयनाय द्रायब्रा दे मालाबा बै आंनि हाबायाव आग्लायनाय काप प्लेटफोरखौनो बोनथुमना होफैगोन आङो जालि नोंसोरजों ओमफ्राय नोंना हिनजावा ओंखाम जादों जायाखै आंजों जाफायाबालाय हारसिं जागोन नामा बुरबक Hey, Amerikani बाजै फाट राइस इटिं हो या जस्ट सेकन्ड माबायदि भिरि गोथाव ना गोथाव अ या भेरि टेस्टी थुदो सुरक थांसै थादोलै मोदला हेपि मेरिड दसनो नोंसोर आंनि दुसमनसो ना गांसोलै मोदला हिनजाव गोदानजों तापानायखौसो बाङाय गुफुर मोनबा लांगार गारगोमोनलै रग'रा आङो दाबो लांनो हाया नामा बिसोमबाबो ब्लेक बिउटिसो दा अब्लाबो बाङाय गुफुर जानायबा मस्थ' गाहाम नांगौमोनलै फैसा होआबा थांदोलै गोदाव सोराव थाबाय थानांला टाइम पास बिसि जाता खोथा बुंनाङा फैसानि ल'साला हा आंनि हाबा जाना आंनियावनो गरमाव नों साला फैसा ला जोपाय लांजोबगोन दानो बियासिया बिसि माबा इरि खोथा बुंनाङा जानो अपमान खालामोनलै